भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम लोगोफोर जोंनि खावब्ला एन्टारटेनमेन्टखौ। मा जाबावनांगौलै बिदिजों, मा फाग्लानि मा जानानै उल्था फाल्था खालामनानै लाजोबबाय आं सेटिंसखौलाय। लिंकखौ नागिर नागिरनो मेंगुलाय लांबायसो माथो। हा बोरै बिदिजोंथ' एप्लाइ जाबावनांगौ जाखो? फाग्लानि गावखौनो गाव गानजा जाना फाग्ला जानाय बायदिसो मोनलायलांबाय आं। ओइ साला मा जादों? साला मबाइला जाखायाखै, एखेबारे मबाइल थास सोनानै मबाइल थबाइल गावखोना खर' सर' गावखाजोबगोन आं। ओइ मोजां सोंनायखौ मानो रागा जोङोब्रा? मैया दाख्लैनिफ्रायनो लिंक नागिर नागिर आंनि खर'आ गरम जानानै दं। मानि लिंकब्रा? मा जातनि मानसि नोङो? बेसनि खोथाखौ खबर लायो ना लाया नोंलाय? बयबो लिंकनि खिथु खिथु खारफागासिनो दं, नोंहा दासिमबो मिथिया बेखौनो। गाव गावहा लिंक नागिर नागिरनो मबाइलफ्रा बोरैबा जालाजोब्बाय। मा नोंहालाय मा जालायखो मबाइलालाय? मोनायाव मबाइल थुयै थुयैनो उन्दुनाया माबैबा माखौबा थुफ्लांनानै साला चाइना लेंगुवेजआ सेट जानानै थानायखौ नुवाखैलै। दा सेटिंबो नागिरना मोनला, जेबो नागिरनानै मोनला। मबाइलखौनो केरासिनजों मानजिनोसो गोसो जाबाय आं। माबोरैथो बिदि जाया जानोब्रा? बांद्राय अस्थार देखायोना? बांद्राय अस्थार देखायाखैलै, लिंक नागिर नागिरसो बोरैबा सेट जाहैनायखौ नुवाखै। ओमफ्राय मा फरिखायालाय माथो खाथि खाथि सफैथारलायबाय, माथो बायदि फरायखो? ऐ बेफोरखौ टेनसन लाबाय थायोलै। बे फरायनायाबो बे ओंखामखौनो जाखायो, बे फरायैयाबो बे ओंखामखौनो जाखायो, एखेखा। बेलाय आदै राखेबनि दखानखौलाय मानोथो लाखिदों? बेवहाय माइक्र' जेरक्स खालामहैगोनब्रा। ऐ र' बेफोरखौ बाद होथ'। आं दाख्लि सासे नायखांग्रानो आखाइ देखायदोंमोन मिथिबाय। बेहाय नायखांग्राया आंखौ बुंहरदों नोंनि आथिं सिङाव बिराद धन सम्पति थागोन होननानै। अ नोंनाव दा दंसोगारो आरोखि। नायखांग्रानि खोथाया मा मिलायबाय? ओमफ्राय खोथायाथ' मिलायदोंमोन, खिन्थु सम्पति आंनि नङा आरोखि। खोथायाथ' आंनाव हजम जायासैलै, मा बुंनाय जाखो बेलाय? मोजाङै बुं। मानि जे हस्टेलाव आं थायो, गोजौनि थालायाव थायो आं, आरो गाहायनि थालायाव दं बेंक। आच्छा जाथारबायना होमबालाय, नोंनि आथिंनि सिङाव बिराद धोन सम्पति दंमारो। थामालाय माथो जानो, सम्पतियाथ' आंनि नङाना। साला बे नायखांग्राखौ नागिर नागिरनो दासिमबो मोनाखै आङो। र' बेखौ मोनबा बुस्रोदथारगोनलां सालाखौ। मानो बुस्रोदनांगौ जाखो एथ' मोजां बुंनायखौलाय? मानो बुस्रोदालै, मानो बुस्रोदा? बे बुंनाय बायदि जागोन साननानैथ' आं दाना बारा लेखाखौ फरायलालै। साला गोसोआव बेनि खोथायाल' फैबाय थानानै सिमां मोखां सोब नायबाय थायो। फरायनो जिरायबाथाय बे खोथाखौ सानफ्लांसै, आरामसे फराय मुवा दुमफ्ला उन्दुनानै थानोसै। मानोथो फरायनांबावगौ? नायखांनानैनो बुंखाबाय नोंनि आथिं सिङाव बिराद धन सम्पति थागोन होननानै। बिदिफ्राव फरायबावो सोरबा? बेखौखि सोरबा नागिरना मोनबावो? र' बेफोरखौ बाद दोनथ', आं मोनसे गोदान बिजनेस गोसोखांदों। मा मा बिजनेस खालामगोन नोंलाय? आंनि बिजनेसा रेडि दंखायो, खालि फरमुलाल' मोननांसिगौ। मा बिजनेसालाय मानि फरमुला नांगौ? फरमुलाजों बिजनेसजों मा रिलेसन दं? ओइ साला खोनासंग्रोलाय नों। दे दे मानि बिजनेस बुं दे। गाइखेरनि बिजनेस खालामगोन आं, गाइखेरनि बिजनेस। खिन्थु खय केजि गाइखेराव खय केजि दै होनांगौ बेखौल' दाबो रोङाखै आं। सालाखौ गोसो जायो जोनानै अवाल बारहोहरनो, बेनोलायनो बेनि बिजनेस। आरे माथो जाखो? आंनि बिजनेसाथ' गोथों बावसोलै लामाया, मानसिफोरना जे खेंख्रि खेंख्रा लामाया। मा मानसिफोरनि बिजनेसालाय नोंखौ मा खालामनायखि? मालायनि बिजनेसखौलाय माला खेंख्रि खेंख्रा नुलायखो नोंलाय? मानो नङा जाखो? दाख्लि टाउनाव थांदोंमोन आं, बेवहाय आं मोनसे रेस्टुरेन्टाव हाबदोंमोन मिथिबाय। दरखं मोखाङाव जेब्ला आं गसंहैयो नुबाय आङो दरजायानो मोनथाम दं। से नाम्बार दरजायाव लिरनाय दं बर'फोरनि जाग्रा, 2 नाम्बार दरजायाव लिरनाय दं चाइनिसफोरनि जाग्रा, 3 नाम्बार दरजायाव लिरनाय दं निरामिस जाग्रा। साला गोसोआव सानबाय आं बे चाइनिसफोरनि जाग्रायावनो हाबगोनलां होननानै। चाइनिसफोरनि जाग्रा दरजों आं जेब्ला हाबलाङो आरोबाव सिङाव मोननै दरजा दंबायो। मोनसे दरजायाव लिरनाय दं बेवहायनो जागोन, मोनसे दरजायाव लिरनाय दं न'आव लांनानै जागोन। आं सानबाय बेवहायनो जानानै थांसै होननानै। बे दरजाजों हाबबाय आं। बे दरजाजों हाबखांनानै आरोबाव मोननै दरजा दंबायो। मोनसेया जाहैबाय एसि, मोनसेया जाहैबाय नन एसि। ओइ आं उन्दुबाय, नों बुंबाय थादोलै। ऐ साला खोनासंग्रोब्रा। बिनिफ्राय मा जाखो दे बुंदो दे। सानबाय आं एसि रुमावनो हाबनानै जानोसै। जेब्ला हाबो आरो सिङाव मोननै दरजा दंबायो। साला खर' गाज्रि खालामना होबाय आंखौ। आरो बेवहायलाय मा माथो लिरनाय दंमोन? बेवहाय लिरनाय दं मोनसेयाव नगद जागोन ना बाखि जागोन। साला समावनो समाव आंबो सानगारबाय सालाखौ बाखि जानानै फैसा होआ मुवा थांनो। बेलाय नोंनि अय बासखा माथो? मा नोंनिफ्राय जानाय बायदि मोनदों नामा नों? हे नोंहा मा जाहरबाय थायोलै? हे नोंहा मा जाहरबाय थायो? ऐ दे बुङोब्ला बुंदो, बुङाब्ला हले थांसैलै। अ बेनि उनाव सानबाय आं बाखिखौनो जामारनोसै। जेब्ला आं बाखिनि दरजाजों हाबो साला नुबाय आं लामायावसो ओंखारफैबाय आरो साला नुबावबाय आं खाथिनि वालाव बेसेबा गिदिर गिदिर लिरनाय दं साला बाखि जानो नों बारखौ जाबाय था नों नुबायना खर'खौनो गाज्रि खालामना होजोब्बाय आंनिखौ एथ' बुरजा दर हाबनानै फैबाय आं दाना आंहा बारसो जानांगौनो ओमफ्राय मा दा बार जानानै उदैया बुंबोबाय दा साला बाखि जाग्रा बियो।